होद जेंगावबाय माथो। मानिबा सुटिं जादों नामाब्रा? माथो साफा साफा थारलै सिख्लाफ्रा, एक्ट्रिसाबो जि साफा हनै। हैद, खालि हिनजाव हिनजाव, हौवाफोरबो दं, हौवाफोरखौबो नायनो हाया नामा नोङो? है, हौवाफोर मानसिखौलाय मा नायनोब्रा, हिजिराथां माथां। सिख्लाफोरखौसो नायो आं, साफा हिट बरिया एक्ट्रिसा, मिथिबाय? थुलाय नाम्बार लायनि। थैस। बिना होदो नाम्बारा। गावबागाव बिनानै लालै। साफाथारमोनलै। नोंनाबाथाय बिदिनोलै। नायलाय बै सासेखौ, नायलाय बै सासेखौ। एसे लाजिदोब्रा। आयै बरियालै। लाजिनो सोलोंब्रा। हैद, माथो जानांगौ, साफामोनलै। ओइखौ नायलाय ओइखौ, फाग्ला माला? जा साइसखा। ओंखाम उखैबाय, थांसै। हैद, ओंखाम जायो नामाब्रा? बाद होदोलै मालायनि सुटिंआव सिथाब सिथाब पेपार लागायनायावथ' थांसैथ' बेयावनो। एक्ट्रिसा आंजों समायगौमोनलै। ओइ, नोंना बिदिनोल'सैलै। गिग्रायसो माथो एक्टराबो। आंसो जानांगौब्रा, आंसो साबसिन हागौमोन खोमा। गोदोलांबाय आं नोंनि हायनायाव, 10 फुट 20 फुट अन्नायनि फलन्थ बारिया। 30 फुट 40 फुट अन्नायनि मेहेर बारिया। सिमाङा खिन्थु हले मोजांमोन, एक्ट्रिसजों खम मोसाबायलां सिमाङाव, रियेलाव मोसानो मोनबाथ' खम मोजां जागौमोनलै। बबे जिल्लानि मा गामिनिब्रा बे हिर'इनालाय? फेसबुकआव नागिरनानै फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनानै फथायनांगोन। एबार बिल मोनबाय बायबा र' टाटा हिरियाफोर लाना फथायनांसिगोनसो खोमा।